जों रायजो राजाया लुबैनाय बा जों लुबैनाय बायदि जायाखै। जेरै गामि फोसावनाया दाबो जायाखै। गामिखौ फोसावैखाय बियाब दानो हानाय जायाखै। जेरै लुबैदोंमोन रायजो राजा आइ आफाया बेबायदि जों दाबो मोनफुंनायनि मोनसे जि जोङो जाफुंनायखौ लुबैदोंमोन बेयो जों लुबैनाय बायदि जायाखै। बे सैथो बाथ्रा। ज'है लोगो नांनानै जोङो बर'नि थामथि गोजोन गोरोबथाखौ खालामना लानानै फैयो। दा जों नुबाय माखासे बोसोर थांबाय, सम थांबाय, बाबेनलांबाय। नाथायबा मावफुंनाया दाबो सिगांनो हायाखै। दिनैनि समावहाय बे बाथ्राखौनो लानानै जोङो हाबा मावनांगौ गिलिर बिबाना जोंनि सायाव थाबाय। नाथायबा जोङो थांनाय बाथ्राफोरखौ गोसोखांहरफिननानै जोंहा जोंनि गेजेराव हारि दानायनि जि मोनसे बिबान दंलायो जोंहा। बड'फा उपेन्द्र ब्रह्मआ जोंनो जि मोन्थोरखौ होलांदोंमोन बुहुमाव बर' हारिखौ जौगासार गेरेमसा हारि दानो, बेखौ जोङो मोन्थिलायोब्लाबो मोगथाङाव महर होनो खामानि मावनायाव जों गोबां दिगावनो दिनैनि समावहाय हाफुङाखै। दा बिनि राहा, बिनि लामा जों नागिरनांगोन। आंनि मोन्दांथियाव, आंनि साननायाव थांनाय बोथोरनि बाथ्राफोर आरो दिनैनि थासारि बेजों जोङो रिजायनानै बा बेखौ जोङो बिजिरना नायोबा जों बेखौनो रोखा बुंनांगोन जे जोङो बर'फ्रा गोबां जोंनि नाजानायनि गेजेरजों, जिउ बाउनायनि गेजेरजों, जुजिनायनि गेजेरजों गोबां बर'साया बिदिनो पुलिस मिलिटारिजों बुख्रुबजानानै जोबथेसालिजोबजानानै सोरबाया जिउ बाउनानै सोरबा जिनाहारि खालामजानानै गोबां बर' सुबुङानो धोन सम्पति सिलिंखार खालामजानाय, सेवहांगार खालामजानाय बे थासारिजों जोङो सौसिबोदोंमोन आरो बर'फ्रा मोनथाम गोरोबथा खालामबाय। बड'फा उपेन्द्र ब्रह्मनि दैदेननायनि गेजेरजों जागायजेननानै दिनैसिमाव बर'फ्रा मोनथाम बर'नि गोरोबथाखौ खालामनाय जाबाय। बावहाय जों मिथिलायो थांनाय 1993 मायथाइनि 21 फेब्रुवारिमोन बेयो। बावहाय BSC गोरोबथाखौ खालामनाय जादों। नैथि गोरोबथाखौ खालामदोंमोन भारत सरकार, आसाम सरकार आरो बड' लिबारेसन टाइगारनि गेजेराव। बे 2003 मायथाइनि 10 फेब्रुवारियाव जादोंमोन बेयो। आरो लोगोसे नैबेखौ दा जों बुंनांगोन थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारिमोन। बावहाय बर'नि थामथि गोजोन गोरोबथा बेखौ जोङो ट्राइब बर' फरायसा आफादनि बर' बिथां दानि बिटिआरनि चिफ बिथांनि दैदेननायनि गेजेरजों एबसु फ्रन्टलाइनाव थानानै बै समावहाय दैदेनदोंमोन सावरायनायखौ। आरो NDBनि मोनब्रै हान्जा आरो जों खौसेथि बर' सुबुं आफाद ज'है लोगो नांनानै जोङो बर'नि थामथि गोजोन गोरोबथाखौ खालामना लानानै फैयो। दा जों नुबाय माखासे बोसोर थांबाय, सम थांबाय, बाबेनलांबाय। नाथायबा मावफुंनाया दाबो सिगांनो हायाखै। आरो जों लुबैनाय बायदि मावफुंनाया जोङो जेरै लुबैदोंमोन रायजो राजा आइ आफाया बेबायदि जों दाबो मोनफुंनायनि मोनसे जि जोङो जाफुंनायखौ लुबैदोंमोन बेयो जों लुबैनाय बायदि जायाखै। बे सैथो बाथ्रा। ओंखायनो दिनैनि नैबे थासारियाव जोङो सानदों बाथ्राफोरखौ जे जोंनि गेजेराव मा जामारदों आरो सिङाव मा दङ, गुबै सैथोआ मा, मानो बेबायदि जादों, बेफोरबो मोनसे सोंनाय फैदों रायजो राजानाव। गुबैयै बेखौनो जों बुंनांगोन जोंनि गेजेराव जों गोबां समाव खौसेथिनि बाथ्रा बुङो, गिदिर गिदिर बाथ्रा बुङो हारि दानायनि, माहारि दानायनि। बेनि गेजेरावबो नाथाय बुंनायल' जाबोदों, मोगथां खामानि मावनायाव जोङो महर होनो हायाखै। गोबां दिगावनो जोङो जोंनि गेजेराव फारागफोरखौ जोङो गोथौ रोदा सुनाय बायदि नुयो। बबेबा मोनसे आयदाफोरखौ लानानै रायलायनाय समफ्राव बा जोंनि खामानि मावनो सिगांनायफ्राव मोजां मोननाय, गाज्रि मोननाय, गावनि मोजां मोननायजों सोरबाया खामानि मावनो नाजायो, गुबुननि मोजां मोननायखौ आजावनो गनायनो थियारि जाया, बे रोखोमबो जों नुयो। दा ओंखायनो गासैबो फारागफोरखौ जों बोरै फोजोबनो हायो? फारागाथ' दं जोंनि गेजेराव। आरो माहारि आफाद गोबां थाबाय, थागोनबो। जोंनि राव हारिमु थुनलाइफोरखौ सोलोंथाइनि दिगाव जों दावगानांगौबा जोंनि गेजेराव बर' थुनलाइ आफाद, दुलाराय बर' फरायसा आफाद, खौसेथि बर' सुबुं आफाद, दुलाराय बर' आइजो अनसाय आफाद आरो बर'नि माहारि गौथुमफोर ज' जानानै जोंहा मावाब्ला जेबो
राहा दं बायदि आं नुहुरा। ओंखायनो ज'आ बोरै जानो हायो बेनि मेकानिजम, बेनि लामा जों दिहुननांगोन। अब्लासो जोङो जोंनि जि मोनसे साननाय बेखौ बिथा खालामनानै मावफुंनाया मोनसे ओंथि गोनां जागोन बायदि नुहुरनाय जायो। आङो नैबेखौ बुंनो लुबैगोन जे बिटिआर गोरोबथानि जि दफाफोर दंमोन जों मोनबोदों, आरो बे बिटिआर दफानि गेजेरजोंनो गोरोबथानि दफाफोरनि गेजेराव जोंनि बर' कसारी अट'नमास काउन्सिलनि जि मोनसे दफा दंमोन बे दाफुंजाफैदों। दाफुंजादोंबाबो बेखौबो दाबो सोरखारा आबुङै दाफुंनानै होनायाव गोबाव खालामदों। बे सैथो बाथ्रा। जोङो नाजाबाय थादों, खौसेथि बर' सुबुं आफादा नाजादों, दुलाराय बर' फरायसा आफादा नाजादों, जों नाजालायदों। अब्लाबो जों लुबैनाय बायदि जायाखै। फैगासिनो थानाय नै दा सोलिबाय थानाय जानुवारि दाननि 27 अक्ट' मोनोब्लानो जोंनि गोरोबथा बिटिआर गोरोबथाया 4 बोसोराव आगान होनाया बे आबुं जासिगोन। नाथाय आं सानदों बर' कसारी अट'नमास काउन्सिला मोनसे सेटेलाइट अट'नमास काउन्सिल, बिटिसिनि बायजोआव बा बिटिआरनि बायजोआव धुबुरीनिफ्राय सदियासिम आरो बराक भेलिखौ सरजाबफानानै जोंनि बर' कसारी अनसाय गावहां खुंथायाव दानानै होदों सोरखारा। दा बिनि खामानिफोरखौ जों मावदोंब्लाबो जों रायजो राजाया लुबैनाय बा जों लुबैनाय बायदि जायाखै। जेरै गामि फोसावनाया दाबो जायाखै। गामिखौ फोसावैखाय बियाब दानो हानाय जायाखै। आरो जोङो गामि फोसावनायनि उनावसो जेराव बियाब दायो, बियाब दाखांनायनि उनावसो बिसायख'थिखौ जोङो बिहैनो हायो बा खुंहैनो हायो, बिसिम जों दाबो थांनो हायाखै। आरो जोंनि रां बावजाया जोबोद बाङाय अनजिमानि, जायनि जाहोनाव सनकसनिफ्राय बुंनो थाङोबा धुबुरीनिफ्राय सदियासिम आरो बराक सेरफांखौ नायनांगौआ जोंनि थाखाय गोब्राब जादों। आरो रायजो राजा लुबैनाय बायदि जों खामानि मावनो हायाखै। बेवहाय जों दुखु मोनदों। नाथायबा जोङो आसामनि मानगोनां गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांनि सायाव जोंहा गोथौ फोथायनाय दङ आरो बिथाङा मावफुंना होगोनखौ जों फोथायदों। आरो जोङो रायलायनायखौबो लाखिबाय थादों। बिथाङाबो खोथा होनानै दङ, माबा मोनसे जाहोननि थाखाय जानो हागौ मावफुंनाया एसे लेहेम जादों। दा थाबैनो बिसायख'थिनि सिगां लकसभा बिसायख'थिया जेराव फैबाय बिनि सिगां मावफुंना होनायखौ जों लुबैदों। बर' रायजो राजा लुबैदों, गासै बर' फिसाफ्रानो लुबैदों जे बिटिआर एकर्डनि दफाफ्रा लकसभा बिसायख'थिनि आगोल मावफुंनानै होयोबा बे खोब मोजां जायो, मोजां जाथारगोन बेयो। आरो जोंनि थाखाय सरकारजों फोथायनायखौ लाखिनो खामानि मावनाया जोंनि नोजोराव बियो गनायथाव आजावजाथाव जागोन होननानै जोंहा फोथायनाय दङ। नाथाय दा आङो बेखौहाय बुंनो लुबैगोन, बेफोर खामानिखौ जाफुंहोनांगौनि गुदियाव जोंनि सायाव जि बिबाना दङ, बे बिबानफोरखौ लालायनानै खामानि मावनायाव जोङो बावहाय हिंसा हिंसि थानो नांनाय नङा, गावजों गाव एना एनि थानो नांनाय नङा, फारागा थानो नांनाय नङा। बेखौ फोजोबस्रांनानै लानो जों हाथारनांगोन। आरो जोङो बर' हारिनि रैखाथि थामोन्थाखौ नागिरनानै, जोंनि राव हारिमु थुनलाइनि जौगानायखौ नागिरनानै जोंनि दिनै गोबां दिगाव बिटिआर एकर्डनि जेरै दफाफोर दंमोन, 6.3निबो बाथ्रा दङ, हा हुनि बाथ्राफोर दङ, एरिया एक्सटेनसननि बाथ्रा दङ, जोंनि बर' कसारी अनसाय गावहां खुंथायनि मावफुंजानाय बाथ्रा दं। बेफोरखौ नोजोर होयोबा जोङो आलादा आलादा हारसिं जानानै जुजियोबा बियो जाफुंनायखौ गोलाव खालामलांनो हागौ, माने गोलाव जों थांनो गोनां जानो हागौ। मानोना जों लुबैयो, सोरबाया लुबैया, सोरबाया लुबैयो, जों लुबैया। बेबायदि जायोबा जेंनाया गमामायैनो नुजामारो। आरो सोरखारा बबेखौ मावनो बबेखौ दोननो, मावना होबा मा जागोन, मावना होआबा मा जागोन, बे मोनसे दाइलेमायावसाबो गोनो गोथोआवसाबो गोग्लैनो गोनां जायो। दा बेफोरखौ गासैखौबो नोजोर होजोबनानै आं बेखौनो माहारि आफादखौ खावलायगोन, समा दा जोंखौ हुसियारि होदों आरो थांनाय समखौथ' जों मोनफिनला। बे समावनो, सम थानायावनो जोङो खौसे जानानै खामानि मावनांगोन। मानोना सैथो बाथ्राखौ जों बयबो मिथिगौ, समा मोनसे दैथुन बे रावखौ नेनानै थाया। इंराजियाव ओंखायनो बेखौ बुंदों मा, लस्ट टाइम नेभार बी रिगेन। बे सैथो बाथ्रा। आरो बुंबावनाय जादों, टाइम एन्ड टाइड डाज नट वेट फर नान। बे बाथ्रायाबो सैथो बाथ्रा। दा बेफोरखौ जोङो मोनथिलायोबाबो जों खामानि मावनायाव बाहायनो रोङा, जायनि जाहोनाव जोङो जि मोनसे मोजां फिथाइ मोननांगौ बेनिफ्राय जों गोजान जानानै थानो गोनां जायो, बा जोङो फेलें जानायखौ गनायनानै लानो गोनां जायो। दा ओंखायनो आङो बेखौ नुदों जे जोंनि गेजेराव थाबैनो बर'नि माहारि आफादफ्रा ज' जाना सावरायनांगौ।
आरो थांखि लानांगौ थि समाव थि थांखि लानानै जों ज' जानानै जों खामानि मावनांगोन आरो नङाबा जोंनि इयुना जों लुबैनाय बायदि जों जेराव गोजोनखौ हास्थायदों गोजोन खौसेजों रायजो जानो साननाय बेफोर गासिबो आद्रि जालांजोबनायनि लामायाव दा ओंखायनो आंनि खावलायनाय बे थागोन थाबैनो सोमावसारारि आफादफोर बिग्रायारि आफादफोर आरो माखासे गोबां आफाद दंबावो बर' थुनलाइ आफाद गासिबो ज' जानानै रायज्लायनानै थांखियाव फैनो हानांगोन बेखौ आंहा फोथायनाय दङ आरो थाबैनो बेयो मोगथां महर होनानै जों खामानि मावनो हायोबा बेवहाय देरहानायखौ जों मिजिं लानो हागोन। ओंखायनो बिसायख'थिनि सिगां सिगां जोङो बे खामानिफोरखौ मोगथां महर होनायनि दा हाबा मावनांगौ आंहा बे साननाय बा आंनि मोनसे खावलायनो लुबैनाय बे थाबाय गासै बर'नि माहारि आफादा ज' जानानै खामानि मावनांगौ मानोना जोङो गोरलैयैनो बयबो बुङो मोनथियो इउनाइटेड वी स्टेन्ड डिवाइडेड वी फल होननाय बाथ्राफ्रा नंखाय नङा आरो दा बेखायनो जोङो जेराव इउनाइटेड वी स्टेन्ड होनना मोनथिखायो बेवहाय गावस्रानि बाथ्रा जों मालाबाबो साननोबो हाया हारि दानायनि जि आद्रा थांखि मिजिं सिमां दङ बड'फानि सिमां बड'फानि थांखि बड'फानि नोजोर सानस्रि बेखौ जोंहा आबुं महर होनांगौआ जोंनिबो बिबान दा ओंखायनो जोङो खौसेयै नाजालांबाय थानो जुजिनांगोन आरो जुजिनाया जोंना गोलाव दंबावो गोलाव लामा जों हान्थिसोबावनांगोन आंनि मोन्दांथियाव दा बे बाथ्राफोरखौनो आङो दिनैनि खौरां मेलनि गेजेरजों नोंथांमोननि गेजेरजों आङो गासै बर'नि माहारियारि आफादफोरखौ बर' सुबुंफोरखौ खौसे जानानै खामानि मावनो थाखाय खावलायहरनाय